सोलोंथाइनि ओंथियानो जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइ लोगोसे गावखौनो सुबुं सम्पद हिसाबै दानानै समाजनि मोजां खामानि मावनो हानाय, समाजखौ हेफाजाब होनो हानाय, नखरजों लोगो हादरखौ मोजां खामानि मावनो हानाय बे गोबां बाथ्राखौ बुंदों इउबिपिअनि आफादगिरि मनरनजन बसुमतारी। जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव 2023 मायथाइनि 1 बाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय जायो। जनायनि UNN मेम'रियेल बर' गोजौ फरायसालियाव। बे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरनजन बसुमतारी। आरो हाबाफारियावनो बेयावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय हामलायनायखौ बावग्रोबाय। जिहेतु दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा मोनसे मोजां हाबाफारि लादों। जिल्लानि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गोजौ फरायसालिनि एबारनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिया खोब मोजां, बाख्नायथाव। आं बिनि थाखाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आरो जिहेतु दिनै बे मोनसे जारिमिनारि होनना बुंनांगोन आङो, जिहेतु बियो एबारनिफ्राय मेट्रिक परिखाया जाला। जिहेतु 2020 मायथाइनि निउ एजुकेसन पलिसि मथे मेट्रिक परिखाखौ दैखांना होसिगोन आरो जों मिथिनो मोननाय बादिबा सरकारा एबारनिफ्राय मेट्रिक परिखाखौ फाथिला। गतिके बे मोनसे लास्ट मोनसे मेट्रिक परिखा, बेयाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ दिनै बरायनायजों लोगोसे थुलुंगा होदों आरो गोबां आलासि फैदों आरो बेयाव आंखौबो आलासि महरै लिंहरनायखाय आं बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावदों बिथांमोननिसिम। आरो जिहेतु फरायसाफोरखौ जिहेतु लास्ट मेट्रिक परिखा, बेयाव जों गोबां आलासिफ्रा थुलुंगा होनायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ सायाव गोबां बाथ्रा बुंदों। आरो जिहेतु सोलोंथाइनि ओंथियानो जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे गावखौनो सुबुं सम्पद हिसाबै दानानै जाहाथे समाजनि मोजां खामानि मावनो हानाय, समाजखौ हेफाजाब होनो हानाय, सुबुंखौ हेफाजाब होनो हानाय, न'खरजों लोगोसे हादोरनि जाहाथे मोजां खामानि मावनो हानाय, जों बेखौनो हास्थायो। जों बोसोरफ्रोमबो नुनो मोनो जे जिल्ला हिसाबै फरायसाफोरनि फरायनाया हौवासा हिन्जावसानि बिबाङा खोब समानैनो थाङो, नाथाय दख'रा हिसाबै बुंनो थाङोबा हिन्जावसाफोरनि फरायनाया बांसिन गोजौआव थांनो हमदों, हौवासाफोरा बहुद डाउनाव थांदों। बेनि सायाव मा बुङो? मानि लोरबांथि बुङो? बे उन सिगां मालाबा जायो आरो बेफोर खार'ना जाहैबाय जोंनाव गोबां जाहोन दं फरायनायाव इफेक्ट गोलैनायनि। सासे फरायसाया दहाय मोजां सासे बिबुंथि होदों, बेनि बिबुंथिनि गेजेरजों जों बेखौनो मिथिदों मबाइलखौ बिथांमोना बांसिन टाइम होयो आरो टाइम होनायखाय बिदि जादों। बेनिखायनो जों खावलायदों जे मबाइलखौबो नायनाङा होनना बुंनाङा, जों नायनांगौ, बेखौ रुटिनाव लाफानांगौ। थारमाने नों मा समाव मबाइलखौ नायगोन बे फिक्स टाइमाव नायबानो जाबाय, बाखि टाइमाव फरायबानो जाबाय। आरो जिहेतु हिन्जावसाफ्रा जुदि आवगायबोदोंबा जोंनि खोब मोजां लैखोन बियो। आरो हिन्जावफ्रा जिहेतु बांसिन न'आवनो थायो, गेलेनाय मानायाव एसे खम, बिथांमोना न'आव बांसिन थानानै